होनायजों लोगो लोगो सलाय काटि होनायजों लोगो लोगो ब्राव खामबाय बै बाउन्डारिया एयारफोर्सनि गोजा एयारफोर्स बेवहाय 10 हस्पिटाल दं सेन्ट्रेलनि मा हस्पिटाल 10 हस्पिटाल माने सेन्ट्रेलनि एयारफोर्स हस्पिटाल दङ बेवहाय आउटनिया मोनगोन ना मोना आउटनि बेसेन हाबा नामा जोंबो फैफिनाखै दा मिथिया आर्मिफोर बिसोरनि सिङावनि जेसेबां स्टाफफोर दं बिसोरनि इलाजनि उनावहाय एयारफोर्सनि खाथियाव आरो बिखेब मानि बियो मा जायगा बियो गाथोन गुरुद्वार सुभाषनि गोग्लैबाय बेयो जोंनिफ्राय सुभाषनि बागान दिनैहाय मोनसे गुबुन जायगायावहाय बेरायहैनो नागिरदों जों मा जायगा थांनोलाय बहुद होनदों नायनोसै मेंबाथाय आं बारा गिदिंला मेंनायनि सिगां एसे गिदिंगोन गिदिंनो खिन्थु जोंसो थांनो हानाय नालाय टाइमाबो जेबादि जाबाय सबसे लेट ओंखारग्रा नैबे ड्रेसनिनो केक जालायगासिनो नै दख'ना लादों गाननो दाख्लै बुंजानानै सेंग्राफोर थिग दं बिदि जाहरबाय था दासो गिनानै जावो होनो दख'ना लादों दा गाननो मालाबा शक जाला लाखायोना खिन्थु माने बेस्ट इदि ट्राभेल खालामनाय बा बहायबा थांनायफ्रावहाय गावनि कम्फर्टेबल ड्रेसखौहाय गाननांगौ दं मानोना जुदि नोङो गाननानैहाय थिग थाक करे जुदि नों केरि खालामनो हायाला बेवहाय मान सन्माननि गेदेर माने सवाल फैयो मानोना जिहेतु जों दख'नाखौ गानबाय थानो रोंखाया आरो गानहोआला आं दख'ना गाननो रोङा गानहोआला गाननो रोङा गानहोआला गाननो रोङा दाखालिबो हाबायावहाय आसामावनिफ्राय बिनानावफोर फैदोंमोन गोबाङैनो बिसोरसो गानहोदों थ' बेनि जुनैनो समस्या जायो केरि खालामनोहाय जुदि गाननो रोङा माथिनो जाहा ताहा लामाफ्रावहाय गुदलाबायला मान सन्माननि बेपार जायो बेनि जुनैनो कम्फर्टेबल जों जेखौहाय एज इउजुअल जोङो जेब्लायबो गानबाय थायो बिदि जिनिसफोरखौहाय गाननांगौ आं सानो कम्फर्टेबल आरो गासिबो ड्रेसा गानजोबसै हा मान सन्माननि बेफारखौ नायोबा नोङो रोङा जाय ड्रेसा बांद्राय ड्रेसआपखौ लानानै बिदि साननाय गैया मानो होननानै बुङोब्ला अलवेज जोंलाय माने बांसिनानो जों बायरा थायो गामियावहाय फैनायानो बा माने सानजानाय बादि जोंने बोसोरावहाय खयबार फैयो न'आवहाय बेनो सानजानाय जोंने बादा फैखाया न'फ्राव गामिफ्रावहायनो बायरानो दिन खाटायो जोङो बांसिन थ' बिनि जुनैनो जों जेखौनो मोजां मोनो जेखौनो जों कम्फर्टेबल सानो बिदिखौनो जों गानो गासिनो आंना आवाज जाला ओमफ्राय एसि जायाबा गरमद्राय नैबे बासखौ साननानै नाय वेस्ट बेंगलनिफ्राय बम्बेसिम थाङो अब्ला सानबैसे लागोन मैया बमा गावनानै फाग्लि बायदि मानबायना ओंखारनाया दिनैसो सादों नालाय खुगा सिजांदों नै आं थैबा हिनजाव गोदान मोनगोन सानाखैमोन बे जालायदों दिनैसो खुगा सिजादों सायाखैमोन नालाय मैया जेबो गैयामोन सादों नालाय दिनै दोनला जोबखादों हान्थुआ साहस खालामा गावनो लायथिदों गावनो साहस खालामानो गावनो थांलायथिबाय आङो होनायजों लोगो लोगो सलाय काटि होनायजों लोगो लोगो ब्राव खामबाय जिउआव सावनांगौ बुस्थुखौ बे गुदियाव सावबालाय ब्राव थांखागोन ना खास्लामोसो हाले ओरैबायदि खाबाय खानायाबो गावनि आथिंजों आथिं देबोरनांनानैहाय जरदब गोग्लैबाय आं ओमफ्रायहाय बे दुंग्रु खोबदोंमोन ना बे दुंग्रुआथ' गोजौ बिरखोना खर' गोग्लैदेफैला सेस जाखानाय आं खर'आंखौ दंखानाय ओइ दिनै थैयाला ओमफ्राय गोग्लैदोंमोन खिसे गोजानावनो मानबायैनो थांबाय आं दा नै आंनिसो गाव थैबालाय नै हिनजाव गोदानफोरखौबो खुसि जादोंलाय नै सानफेरै खोथा बुंनायाव थिग दं बेबो ओंखायनो सेंग्राफोरखौ बुङो हिनजाव दालालै सेस
kemana? Network nang kaya be pada soap lah. Nagra kata pada. English lu apa pernah? Lema Paris. Majeng ini जोंनि बेंगलनि बर'फ्रा ओरैनो फारास होनो आंबो मिथिगौ फरेस्ट होनो जेखौहाय बुङो जाय जायगायावहाय बेनो चर्चा थायोना लाल झामेला बस्ती बिगुमै लिंथिदों साला हाबा जाखोना होनबा नोगोद गोजान फैखाबाय थावानो स्टिक मोननै थांबावखाबाय अबे जायगायाव लेंबोदों गावसो मिथिगौ माल बाजार गावदा सुथि बोदलादो माबाबाथाय टलगेटआबो खैथाल' लोगो मोनो दै टलगेट बाद दै गुमै इस्लाम रेंहौ आं नङा दै थालायथिनो नुखादों नोंखौ ड्रेसा जानजि नुजालायनाय गाननाय लायथिदोंमोनब्रा दोखो जावजाबाय आंजों साला सिख्ला नंला नोङो होननानै ओमफ्राय बेखौ बिमाजोंबो जावजानानै ट्राप गानबाय आं नङा नैल' थाखाय ओइ गुमै सिलाय गिनानै भिडिअ हगारगोनहाय बियो होननानै सेट जानानै थाबाय थ' थांनि ओरैबायदि डेन्जार मानसि आलासि जाहैनो लांनो नागिरदों आंखौ जाहैगोन जायगायाव ओमफ्राय ओंखाम संनासो होनना बुंहरो सेस जाखागोन बिजों नायलाय दा सानावनिखौहाय न'आवहाय जानानै फैखाबाय दा सानावनि जानायखौहाय आङो बेखौनो दा संसै होननानै बुंबाय मा दा ओरैलाबो गिदिंनो थांलाबो नोंनि आदर दंखायो रेस्टुरेन्टआवहाय जाग्रा आं गिदिंनो हानाय नंलाथ' मेंबाय आं बहुद गोजान आयौ मुर्ति झालं गिदिंहैनायसैब्रा ओमफ्रायहाय गाबोनहाय गाजल दबा ओमफ्राय हायोला बिन्दुआजों गिदिंहैनायसै आच्छा नै जों दा बेजोंनो थांनाय नै आरैला नाग्राकाटा फरेस्ट औ बेजोंहाय मुर्ति थाङो नै बे लामाजों माथो खाथेनासो दं गोजा होलायनानै माथो लिरनायबो गैया स्पिड लिमिटबो फरेस्टआवनो जुनारां गैया नामा गैया गरुमारा नेसनेल पार्क बे नेसनेल पार्क स्पिड लिमिटा अनलि 40 काजिरङायावबो जोंना बिदिनो स्पिडआव थांसिगोन खायफा मिथिला ओमफ्राय फाइन नटिसआ न'सिम सहैसिगोन गारियाव बेबायदि जायो ओरै थांनायसै बिन्दु आं बुङाना बिन्दु झालं बेजों थांनायसै मुर्तिया बेजों थांनायसै लाटागुरि सेबक सिलिगुरि सजा थांनायसै फैयै नोगोद गोजान जोंनि ओजों उदालगुरिनिफ्राय गुवाहाटीसे बिदि जागोन पेमेन्टआ कमप्लिट जाबायलै सेंग्राफ्रा दाउ बेदर जानो बिहरदों आंनाव दोननोसै मा दा मा ब्लग लाबोनाय जायो गथ' उन्दैजों आंहा बे बेरायनो लास्ट गावनि डिउटि जाफैनोसैखाय र' लाभ इउ